Hi friends, welcome to back my YouTube channel. दिनैहाय कन्टेन्टआ जाहैबाय जेबो गैया ओरैनो टाइम पास बेलासि टाइम ओरैनो थास्लायस्लायहाय जोंना फंबाय सासेया माने साहा लोंनोसै होननानै साहाखौथ' दिनै बेलासिबा लोंबाय थाखायो नालाय ओमफ्राय दा आंनोहाय पक'रा ओमफ्राय साहा फुदुंनानैहाय जाहोगोन लोंहोगोन आरोना दा नोंथांमोनहा जोंना फंबाया माबायदि साहा फुदुङो पक'रा एवो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदिब्ला आङो दा मा होनो आटानि लादु सावनो नागिरदों ओमफ्राय बेयाव मा होगोन नोंथांमोना एसे लोगोफोरा नायलांदो आं बाव सिनि होग्रोनोसै एसेनो बाराबो होनाङा आरोना एसे थिगनि होनांगौ बांद्रायबा गोदैद्राय जायो ओमफ्रायो संख्रि एसे होनोसै आरोना संख्रिखौ जों एसे होगोन बाराबो होआ इसेबां होगोन दैजोंहाय दै होनानै एसे लगायनोसै आरोना दै होनानै दा लकडाउन नालाय जेरावबो थांनो हाया रेस्टुरेन्टफ्रावबो जानो हाया आरो दाथ' माबा 12थानि उननिफ्रायनो जेरावबो ओंखारनो हाया टाउनावबो ओंखारनो हाया जेबो ओंखारनो हाया नालाय ओमफ्राय गामिफोरबासोमोन गामिफ्रा बेरायहैनो जानो हायो ओमफ्राय दा गामियावबो गैया माबा गैया आंबो टाउनावसो फैथ'बाय नालाय आब'जों आब'आ हारसिं जानायखाय टाउनाव फैबाय आङो ओमफ्राय बेनिखायनो गामियाव सिगां थाबाथ' गामियाव बेरायनायजोंनो एसे टाइमफोरखौ हगारनो हायोमोन आरोना ओमफ्राय दा आब'जों फैबाय नालाय रुमाव थानानै माबा माबि आब'जों बिदिनो मा संनानै जागासिनो आरोना बिदिनो लादु बानायदों ओमफ्राय आब'आबो बिदिनो दाख्लै खाथा बानायदों ओमफ्राय दिनैहाय आङो लादु बानायनो नागिरदों आरोना आटानि बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाखांबाय जाबाय बिदिनो एसे माबा बानायगोन आरोना एसे लाथा एसेहां बानायनानै बिदिनो लाव सावलाव बिदि माबा बानायला आरोना एसे लाथा बानायनानै जोङो दा बेखौहाय माबा सावसिगोन आरोना मा खालामनानै थानो ओरैनो साहाजों बेलासिनि ओरैनो साहा लोंनानैहाय जोङो माबासिगोन आरोना साहाजोंहाय जासिगोन बेखौहाय जोङो साहा गोजाबो जायो नालाय ओरैनो ओमफ्राय दाथ' माबाखाबाय नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो एसे माबानानै बाहेराफ्रावबो जानो हाया नालाय बाजारनि बुस्थुखौथ' जानो एसे गिनाय साबधान मोनोना जेनेबा बेखायनो जोङो न'फ्रावनो एसे बानायनानैहाय जोङो दा आब'जों मा खालामनानै थानो बिदि साहाजों लोंनोसै जोङो दा रिफाइन होनोसै नै रिफाइनखौबो बारा बुरजा होनो नाङा आरोना बुस्थुआ एसेल'खा नालाय थारमाने एसे थिगनि मिडियामनि होबानो जाबाय आरोना एसे बारा माबा होबाथ' थावा जौसिनबा थारमाने बिदिनो जोंना गेस बिदि गिस्टिक माबाफोर जानो नागिरो आरोना उदैनि बुहुत माबा जानो नागिरो बेखायनो थाव बुस्थु बिदि ओंख्रि संनाय खोन्दा ना संखोन्दा बेफोरखौ माबा जाया आरोना एसेबां माने इउज खालामजाया थिग जायोबा सानसे साननै माबानानैहाय जाजायो आरोना हरसेसो दोननानैहाय जाजायो अखानायैबो ओमफ्राय बेखौ बार फुदुंनानै माबाबाय थायोबा गाज्रि माबा बायदिया माबा जानो नागिरो ना टेस्ट जानो नागिरो ओमफ्राय जोंनाथ' नै दा थावा दुंबायानो रिफाइना ओमफ्राय दा जोङो साम'जोंहाय एसे हरसिगोन आरोना नै साम'जों एसे हरनोसै साम'जोंथ' आखाइ मा साम'जों सिथाबा नालाय आखाइजों हरबाय आं दा साम'ज गंनै लानांगौ आरोना थारमाने बेनिफ्रायसो मोजां जायो बाराबो गिदिर बानायनाङा एसे मिडियामनि माबानांगौ आरोना आखाइखौ सुथ'बाय दा एरनांगौ नालाय बेनिखायनो थारमाने आखाइ सुथ'नांगौ आरो जों दा एरनोसै माबायदि आरो दोनथ'बाय बिदिनो माबाय जोङो एसे नारसोबाय जोङो सिंनिया थाबनानै मोननांगौ नालाय एसे बेनिखायनो नारसोनांगौ आरो एसे नारनांगौ आरो सिंनिया मोनगोन होनबासो ओमफ्राय गेसनि माबाखौबो अरखौबो बारा गिदिर माबा नाङा एसे फिसा बानायनांगौ ओमफ्रायो बेनिखायनो थाब खामो आरो सानियाल' खामनानै सिंनिया मोननो नागिरा आरोना बेनिखायनो जों गेसखौ फिसा बानायनानैहाय एवनांगौ आरोना एवनायावहाय ओमफ्राय बिदि एसे नारसोनांगौ आरोना सिंनिया होनबा आराम मोननो नागिरो कालार बरिया जाबाय ना बे जाबाय खनसे सावगासेया नै आं बोखांबाय थारमाने बेयाव थाव नाङिनि बेवहाय माबाबाय आरोना पेपार माबा होबाय पेपार होनानैहाय माबा सायावनो गामला सायावनो दोनबाय ओमफ्रायो खांबाय जोङो दा गाइखेरखौबो जानखाबाय गेसावहाय ओमफ्राय दा सापातखौ हरसिगोन आरो माने सापातखौ हरनोसै सापातखौ हरबाय ओमफ्रायो दा सिनि होनोसै आरोना सिनिखौबो हरनोसै सिनिखौबो एसे हरबाय बारा गोदै होनो आरोना बारा गोदै लोंना माबाखौबो साहाखौबो थारमाने एसे माबा नांगौ आरो बारा गोदै लोंबाय थाबा क्रिमि जायो ओंखायनो बारा गोदै लोंना आरोना बिदि फारसेजोंबो नै बिदि एवगासिनो दङ ओमफ्राय फारसेजों साहा फुदुंबाय फारसेजों एवगासिनो दङ आङो दा साहाखौ लुबाय साहाया दुंबाय जोंना साहाखौ लुबायनानै लाबाय आरोना नै
सानैल' खा नालाय सानैल' खा खाबानो रुबाय रुखांबाय साखौबो लाबाय बेखौबो लाबाय दाना आब'नो हैसिगोन आरोना आब'आ माबायदि जानानैहाय माबायदि मोनो बेनावहाय सोंनोसै आरोना थावदोंना थावाखै साहा फुदुंनाया माबायदि जादों ओमफ्राय बेखौ एवनाया माबायदि जादोंहाय बेखौ सोंसिगोन आङो दा थावदोंना थावाखै थैदो बिदिब्ला ओइ आब' फैद' साहा लोंसै दुंबाय बाय बारा आब'आ फिथाइनि पकरा आरो साहा माने फुदुंनाय आरो एवनायखौहाय जानाय नायनोसै आङो थुदो माबायदि संदों बियो माबायदि गोथाव संना संदिया जानाय नायनानै खिन्थादो नोंथांमोननि सिगाङाव जानाय नायसै नै माबोरै जाखो जानाय दं जानाय नायदो जानाय नायदो नों जानाय नायदो माबायदि जादों 지금 너 사고만이야 그 니들이 하나 먹어? 찌도 안 미쳐갈 mana gede deh kan? Bara gede ah aku kan yang gede dengan moonscape naलाय बे थारमाने आं बारा गede होआ आरोना बेनिखायनो आरोना सब बुस्थुआवनो आङो मा होनो बेलेगाव थांबाबो साहा फुदुंबाबो आं दाना बावग्रा हुदा जाबाय थारमाने आब'जोंनो एनि टाइम अलरेडि थाफाबाय थानाय नालाय साहाबो माबो ओंख्रि संनायाबो माबायदि सङो आब'निखौ कपि खालामना सङो ना इदि संना जायो आरोना बेनिखायनो दा साहा फुदुंनाय मा फुदुंनायफ्राबो बिनि बायदि कपि खालामजोब्बाय आङो नङाबाथ' आं बारा गामियाव थानानै एक्सपिरियेन्स गैयामोन इदि ओंख्रि संनायनि टाउनाव माबायदि सङो ओमफ्रायो माबायावहाय साहा माबायदि फुदुङो बेफोरखौ बारा एक्सपिरियेन्स गैयामोन आरोना आङो ओमफ्राय दा एक्सपिरियेन्स मोनजोब्बाय आङो दा आङो लोगो मोनबोनायाबो एसे गोबावानो जाबाय नालाय नै फैयै फैयै जोङो दा आब'जों लोगो मोनबोनाया बोसोरनैयानो जाबाय जोङो लोगो मोनबोनाया आङो फार्स्टआवहाय आङो बङाइगावहाय बर' मिलावहाय बाजार इन्डिया खाथियाव आङो मेकआप कर्स लानाय समाव सासे आब'आ बिनिफ्राय सिनायथि होलायनानै बे आब'जोंहाय लोगो मोनलायलायनाय जादों आरोना बिनिफ्रायनो फैयै फैयै दा बोसोरनैयानो जाबाय जोङो एकदमबारे क्लसाव थाबाय थायो आरोना जों एकदमबारे बिमा सासेनि थै बायदि बिब' फंबाय बिब' असे बायदि साननानै फैबाय थायो बिदिनो रुमाव फैयो मावनानै जाफैयो बिदिनो आरोना मावनानै जाफैयो मालाय बेसा हिनजाव बायदिना मेकआपबो खालामो नालाय ओंखायनो एसे हिनजाव बायदि जाखायो आरो मालाय हिनजावनि खामानिखौ मावजोबखायो मालाय गोजा हिनजावफ्रासो हाबावा मिथिदोंबा हिनजावफ्रा अलसिया आंबो जानाय नायसै माबायदि जादों मालाय बिराद एक्सपार्ट मावनाय दांनायाव खिन्थु बिराद मोजां नुखायो सावखायो सिबखायो सिखायो संखायो संनायावबो देन्जारखा बारा रोङामोन आरोना ओमफ्राय थारमाने आङो बे आब'जों थाफानानै मोनजोब्बाय आरो माबायदि माबानांगौ माबायदि खालाम माबाजोब्बाय आरो बुहुदानो आब'निफ्राय बुहुदानो सोलोंनो मोनदों माबानो मोनदों आरोना नुयैखौ नुदों बिदि आरोना बेफोरबायदि दा गामियाव थाबाय थायोबा सासे माबा मा जागौमोन गामियाव थायोबा मा जागौमोन हालुवा जागौमोन आङो हालेवनानै माइ गायनानै जागौमोन बेफोरबायदि थारमाने नै दिनैहाय माबा दुब्लियाव थांनांगौ नै गाबोनहाय बिदि हाजिरा मावहैनांगौ बेफोरबायदि जागौमोन आरोना ओमफ्राय दा आंनिया मा खामानिया आङो दा सुटिं गैयाब्ला हाबायाव थांनामोनब्ला हाबायाव मेकआप खालामहैनाङाबा बेफोरबायदि आब'नाव आं फैयो आरोना ओमफ्राय आब'नाव थाफैयो बिदिनो गोबावानो थायो आङो बिदिनो सप्तानै बिदिनो सप्ताथाम मास मोनसेयानो जायो खोमा आं गैयाबाबो गालांखायो आब' दा बेलेगाव थांदोंबाबो खामानियाव आब'आ खामानियाव ओंखारलांदोंबा रुमनिनो मा नुनो गालांनो थालाङो आरोना आङो हारसिंनो संनानै जायो बिदिनो गोसोबायदि प्रब्लेम गैया मोजांल' थानांगौ जोंखौ बुहुदानो बुङो बिब' फंबाय होननानै बुङो आरोना बुहुदानो बुङो ओमफ्राय बिदिनो बयबो सोङो ओमफ्राय जोङो एकदम थै मोनसेनि बायदि थायो नालाय बेनिखायनो जेबो नांलायनाय खमलायनाय जेबो गैया नालाय बेनिखायनो बुरलाबो जि जाहोबाय दिनै लादुखौनो जाफेरामोन बियो आं थारमाने आङो बुहुद गोबावसैमोन हो आङो लकडाउननि सिगांनिफ्राय फैयाखैमोन आरोना ओमफ्राय जोंनिया गुलुआ मा बियो लादुखौनो जाया आरोना लादु बियो माबा रुटिसो जायो ओमफ्राय थारमाने माबानिफ्राय दखानफोरनिफ्राय होफैबाबो जायामोन आरोना इयो सिगां ओमफ्राय आङो दिनै फैबायना ओमफ्राय दाना ओरैबायदि खुसियाना जा ओरैबायदि बाखोबा ओमफ्राय दा नै जायै बुस्थुखौनो दिनै जाबाय आरोना इयो हमनोनो हाला जाफेराखै थाइनोबो मिथिदोंबा आं हालाहाय मा जाखो बियो दिनै मा खालामखो जेनेबा मोनसे खोथा जोंनि गुलुआ मा जायो बिहारिफोरखौ बाङालिफोरखौ मानो थैया ओरैबायदि होसोखायो आरोना बर'फोरखौ जेबो नङा हाबबाबो जेबो नङा गुलुल' होनांगौ गुलुसना इदि होनबानो स्रि थायो आरोना अनबानो स्रि थायो हारसा जाथिखौ सुखुआ हारसानिफ्रायनो खारबोनाय नायो हारसाया नोंखौ नासयदोंमोन मानसिनो माबादों फैना हाबहोआ माबायावहाय बेवहाय रुमावहाय खाथि न' खाथिनि बुरै बाङालि दुगैफैबाय थायोमोन हारसा ओमफ्राय बेखौ सानसेखालि मा आब'आबो गैयामोन बेलेगाव खामानियाव ओंखारलांदोंमोन ओमफ्राय जों बै रुमावहाय आब' सासे थायो फाराथिया ओमफ्राय आं थायोमोन आरो ओमफ्राय आब'आ बेलेगाव ओंखारलांदोंमोन ओमफ्राय दाना बे हारसिं दुगैनो फैदों बुरैया ओमफ्राय दा हारसिं फैबाय दुगैनो फैबाय ओमफ्राय दानिया मा होनो
guluआथ' सिलायाव उन्दुगासिनोखा सैखाया नालाय ओरैनो ओमफ्राय बेहा उन्दुनाय समाव इयो बुरिया दुगैखुमा फैदों आरो ना दंखलावहाय ओमफ्राय दाना दुगैखुमाबोना ओमफ्राय दाना थांफिनायावहाय सिलायावनो बेयावनो अरनानै होबाय ओमफ्य बुरिया सोर सोर सारि गाबा मोसानाय बायदि जाबाय सारिबा मोजां मानसिफ्रा मोजां जाजोब्बाय फोरला फोथार जाजोब्बाय जि गाबख्रावबाय सैथोरा बियो मानोबा गासिबो सैया Begini दै जाफैखायाना बे दैनिफ्रायनो बे बुरिया दैबो जाफैया माबा जाफैया नङाबा जि सुनो होंगो दोंगो माबा दै लांफैनाय मा लांफैनाय बिराद डिस्टार्बमोन बहुद डिस्टार्बानोमोन औ बिराद डिस्टार्बमोन ओमफ्रायो न'आव फैबा मा होनो गुलु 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 इदि होनगोन बिसोरो ओमफ्राय दाना बाहेरायाव थांबा साइड गुलु साइड होननानै अन्थाइ बेसेबा गिदिर गिदिर लानानै होसोयोब्रा आसरितसो मिनिथावल' ओमफ्राय बोरै हाबोगोन दे बिसोरखौहाय बोरै हागोन बिगुमा नुबा बिराद अनफ्लायो आरो ना अननाय खिथाफ्लायो बिसोरो ओमफ्राय जै माबाबाथाय जों गैयाबाथाय एकदम अन्थाइ गिदिर गिदिर लानानै होसोबाय आंबो दिनै मा एफा मुथु मुथु नुदों आं हमनोनो हाला आंहाबो जाबाबो लोंबाबो फिथाहा आंहा गिदिर नुदोंमोन आंबो दिनै माबा मुथु मुथु अबेबा समाव बिदि नुयो थुब्लाव थुबसो नुबाय अबेबा ना समाव बिदि नुयो खोमा ना एखमबा बिदि नुयो ओमफ्राय गैया बिदि सावना जाबाय जोङो सानैजोंनो नेहा लकडाउननि जायनि सिगां बै सासे बाङालि सावबाय थायोमोन लामायाव ओमफ्राय बिनिखौसो जोङो 20 थाखा 30 थाखानि लाबोनानै जाफैबाय थायोमोन ओमफ्राय बारा थावामोन होनबाबो इन्टारेस्ट नांनायनि साजों इन्टारेस्ट नांनायनि जाफैयोमोन आरो जोङो ज'नो बिदिनो दाथ' बन्द' बेसा बन्द गैया खामानियाबो खामानि बन्द गासिबो बन्द जाबाय था उन्दुबाय था होननायनिसो साननैसोथ' अखा हाना थांनो लोगोफोर बिराद जा आरो उन्दुना सं आरो बेफोरबायदिमोन आंबो लोगो हमनो हाला दे मानो दिनै आं जाफै बुस्थुआ मानो गोथाव मोनदों खोमा गोथाव बे माबाबा माने एसे माबा जादों थावनि बुस्थु जाफेरा बे बुस्थुखौ दा बाबाबो जायो दे सासेयाव थागौ नामा दे रानिया बाहेरायावसो दं मोननैसो दोनसै बिनि थाखायनो सोआ आङो बेखौ रानि मानसिबो दं नालाय गोदाना गोदान समाव उन्दै समाव रावबो बुजिखायाना उन्दै माबाफ्राबो मानसिफ्राबो बिदिनो जायो सोब बुस्थुआनो खुसु बुस्थु माबाफ्रानो बिदिनो जाजोबो ना उन्दै गोरलै बायदि उन्दै गोरलै जेबो बुजिया दा आंबो दल' थायामोन दे एखेरि बारबाय थागौमोन गुलुखौ अयथासार आं खालामखायो दै खुंना होबाय आं बारखोबाय थाबाय आरो गुलुखौ गाव सान्थि खालामोन दे गेलेहोयो आं बेलासियाव दसे बेसे सानफाथोर खानानै दोनजायो गावनो उफुरबो खालामो ना जा बिमाखौ जाबाय दे जाथ'नो हरजाया जाथ'ना र' नै बा दोनदो आङो बे सिनजा मोनाखै नै लकडाउन जानानै सिनजा मोनाखै आं ओंखारनो मोनाखै ओंखारथाराखैमोन आं दाख्लैबा हाबा मोनसे माबायाव मेकआप खालामहैदों माबायावहाय सान्तिपुर जाजोबो ना गोथाव बेलासियाव बिदि संनानै जाबा मोजां मोनो मा हारसिंबा बायोना नै साबसिन जाबावदों नै बिदि मानख'आ बायदि जेराव थायोना बे दखानफ्राव संनाया एसे माबा जाबावनांगौमोन फास्ला जाबावनांगौमोन ना औ माबाना सिथाबथारो ओमफ्राय ओंखायनो गथा गथा थाङो याया जों दिन्दियाव बिदि लाबोना होफैयोमोन मानख'आ गामियाव थाबा ओमफ्राय थांबाथाय बिदि गिदिर लाबोना होफैयोना दिन्दियाव गिदिर सावना दाबो गामिफ्राव माबाफ्राव सावो ओमफ्य मोनसे थाला मोनसेयानो थरसेयानो गाइखेर साहा खाबसे लोंदों ओमफ्राय बेखौ थरसे जादों बिदि बुंबायबो मोनबाय ओमफ्राय साहा खाब दंना ओरै ग्लासनिया जा मोजां जाया बे बुस्थुआ माबाया मैदाफ्राथ' उदैयाव थाबावा ओमफ्राय बे बुस्थुआ आथासोना ओमफ्राय आथा मा गमनि इयो ओमफ्राय इयो दै लोंबानो बियो मा जाहैयो उदैयाव माबा बुगा होयो आरोना बुगायो आरोना बे बुस्थुआ ओमफ्राय बेनिखायनो उदैयाव बुंहैयो मानख'आ जाग्रा जाबाय बुलांना जोब्बाय दोनथ'नोसै जोबनानै नामा दिनैहाय गाबोनफोर समफोर भिडिअ बानायसै मोनसे इन्टारेस्ट भिडिअ फैगासिनो दङ फानि भिडिअ जों गाबोनसो साननैसो नांगोन आरो साननैसो नांगोन आङो थारमाने गाबोनहाय मोनसे खामानि फिसा दं आरोना आङो थारमाने आङो माबायाव थांगोन सामफायाव थांगोन ओमफ्राय बेनिखायनो भिडिअखौ होथ'नो हानाय नङा आरो साननैसो ओमफ्रायो थारमाने जोङो जै आं बिनिफ्राय फैबा लोगो जोङो सानैजों सुट बानायगोन आरोना बे भिडिअआ एसे इन्टारेस्टबो थागोन ओमफ्राय अबेबा समाव अबेबा ट्रेजेडि इदि गाबनायहां मानाय बेफोरबायदि थागोन आरोना दुखुबो जागोन इन्टारेस्टबो मोनगोन आरोना बेनिखायनो बयबो लोगोफ्रा सापर्ट खालामलायदो बर'जों बर' बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आब'मोन आदामोन आदैमोन मादैमोन आयंमोन गासैखौबो जोङो सापर्ट खालामलायदो दिनैहाय एसेनोसै भिडिअआ जों बारा गोलावबो खालामनो सानला जोङो ओरैनो जास्ट माबा बेलासिनि साहा लोंनाय ओरैनो मा खालामनानै थानो होननानै आब'जों जों सानैजों बे भिडिअखौ गुसुंब्लाबो बानायनाय जाबाय आरोना एसेनोसै भिडिअ गोजोन्थों बाय बाय लाभ इउ बयस